नै आं नोंनो दाखालि खोन्थानाया आंनि एक्सआ बेनोमोन आंखौ बाइक गैयैनि कार गैयैनि गारनाया आंखौ सोगाबनाय दुखु होनाया बेनोमोन। ए हाबायावथ' थांनो नागिरदों नानि मानोथो हारसिं जिरायबाय थाखो बेयावलाय? आं गसाइगाव थांनोसो गारि नेदोंमोन गारियानो गंसेबो फैयाखिसै दिनै। दिनै बुधबार ना गारिया खम जायो गसाइगाव बाजार गैया दिनै जोंजों थांफानो हागोन ना? थोस बे आंनि गारियाव गाखोनो मोना। थै माथो जाखो गोदोना गोदो थांबायना जाबाय जोब्बाय बेखौ गोसोआव लाबाय थायो नामा? लोगो बायदि जादों ना दा? बेखौ आंनि गारियाव थिखोस्लायस्लाय लामानि सैमा दादु गोनांफोरखौ माब्रै माबा थिखोगोन आं थेवब्लाबो बे हिनजावखौ थिखो आङो बाइक गैयैखाय कार गैयैखाय लामा ससेयाव गारना थांदोंमोन ना बे हिनजावा आंखौ दिनै बुजिबाय बोरो नोंनि बाइक गोनां कार गोनां हौवाफ्रा मालदार हौवाफ्रा बहा थांखो दिनै मानो बे कालभाराव एखेबारे आलाय सिलाय मानो गारि नेनांखो हा लाजिदों गन्थं दंना गैया नोंहा गन्थं फासि नांना थैनानै स्रासै नों हिनजाव मानसिनो समबो नांगौ मावनो खालामनो बायनो जानो बिनिखायनो धैर्य थानांगौ गावखौ हमथानो हानाय थानांगौ। दा नों नुबायना आंखौ आं बुंबाय 2025नि सिगां 2025आव खार बायगोन 2026आवनो बायबाय आं बोसोरसे सिगां बायबाय आं सम जानाय लोगो लोगो आंनाव थाखा फैसा जाबाय नोंबा जेखौ लाबाय आं जाबायहाय सना मा थांखांनाय खोथाफोरखौनो रायखांबाय थायो गोसोआ गाज्रि मोनगोन ना जाबाय दे बुंनांगौलै बुङाब्ला बुजिया मानसिफ्रा बिनि थाखायनो बेसेबां गाबनांदोंमोन आङो दुखु जानांदोंमोन आङो हर सान साल्ला बोरो नोंनि कार गोनां बाइक गोनां हौवाफ्रा बोरो I'm sorry What sorry नोंनि थाखायनो आं थैना थाङोमोनब्ला बे सरिया खामानि होगौमोन दिनै आं गोसोखौ दाद खालामनानै थानायखायसो नैबे सनाखौबो मोनबाय गारिबो खारबो बायनो हाबाय साख्रिबो आं लानो हाबाय समझा मैं किसी से कम नहीं सारौ गाज्रि जामोन बेना बिदिनो आंखौबा रायो बे मालाबा न'आव नोंखौ रायनायजों बिजों मिलायालै दिनै जों बुइदों आङो दे जाबाय गाखोदो दे मानसिया बिदि जानो नाङालै गाखोदोहाय दे गाखोदो आं नोंखौ जोंथायदोंलै खिन्थु गाखोदो बै दे आं नोंनि बेबहारखौ मोजां मोना लामायावबो जानला मोनला लोगो मोननो नाङा नोङो रावजोंबो लांजाबा हामगौ सालिया गाबाय थादो दाना नोङो मोजांबासो मोजां आंजों दाना थादो नोङो बेयाव गाखोगौमोन गोसोआव ला